एमजे साबैसे सिख्लाजों उन्दुहैबावनो साबैसेनि लाइफ बरबाद खालामबावनो कमेन्टआ डिलीट जाबाय। कमेन्टखौथ' गोबाङा गोबां हरो, नाथाय बिनिनो आं जोबनायाव फंसेल' बाथ्रा बुंगोन। एमजेआथ' गाज्रियानोखा। कमेन्टआ ओरैबायदि फैदों। कमेन्टआथ' फैग्राया फैखायो, क्रिएटर जाबाय जेथिया एसे एनै बर'ना एसे जौगाहांबानो मेगना ज्रोम ज्रोम आवलायो बा आलौवो। मालाय डेभेलप जानायखौ रावबो नायनो हाया। आं दहाय फुङावबो मोनसे भिडिअ होदोंमोन आइफन 15 प्र मेक्सनि, जास्ट रिसेन्टलि ओंखारदों। नोंथांमोना बे चेनेलावनो नुगोन नायफिनोब्ला आं माबायदि एडभार्टाइज खालामदों। ओमफ्राय बावहायनो कमेन्टआ बेफ्राव फैदों, पि बर'खौ जावै आइफन बायबाय नामा 15 प्र मेक्सखौबो, आरो हाग्रामानिफ्राय मोनबोबाय नामा एक्सेट्रा खोथा। लिरग्रायाथ' लिरग्रा थाखागोन, नाथाय जायसो बायदों, सोरनिबा लानानै बायदों ना मा बायदों, नोंथाङा मा खालामनानै दं? ओमफ्राय सोरबायाथ' माबा मोनसे मावनानै बायबाय, नोंथाङा मा खालामनानै दं? मेगनल'सो सानो रोंदों, मेगनबो सायाखै, गोजोननाय दङ नोंहा। बहाय माने आंहा टेनसन लानानै जेबो लाब गैया। मानो होनोब्ला आंनि थाखाय नों बा सोरबा माखासे मानिया इसिबां टेनसन लाग्रा हेडेक लाग्रायानो दंखायोब्ला आं मानो टेनसन लानो। आरो गाज्रिखौ नुदोंब्ला बुंदों, निस्सय आंबो आंनि आखलखौ कारेक्सन खालामनो नाजागोन। आरोबाव लिरबावदों सासेया मा नाममोनथाय, बोहै ब्रह्म, कमेन्टखौ डिलिट खालामबाय। आरो बे कमेन्टखौ मोनगोन आं फरायनि। मुंखौनो लानोसै आं, प्रब्लेमथ' गैया। प्रिति नार्जिनारिनि इउटुब चेनेलखौ नायबाबो नुगोन नोंथांमोना। आं भिडिअ टाइटेलावनो होगोन। जास्ट रिसेन्टलि बिथांजोआबो चेनेल गोदान खुलिदों। बाव लिरहरदों, आंनि बेंगलाव फैनायनि मेन टारगेटआ जाहैबाय बेंगलावबो जे बर'फोर दङ, बिसोरनि थानाय कालचाराबोथ' बर' जोंनि बायदिनो जागोन, नाथाय बोरैहाय अरिजिन, बोरै बेंगलाव खौसे आसामाव खौसे जाखो जों इसेबां मोजां मिथिजोबा। बिनि थाखायनो बेंगलावबो सासे रमेश सुब्बा होननाय मानाव गेदेर सार बा आयं सोमोन्दोआव आं जायखौ बुंबाय बोराय, 92 इयार्स अल्ड, 92 बोसोर बैसोनिबो बारा जानोसै नै। बिथांनिफ्राय गोबां खोथाबो मिथिबाय। नेटवर्कआबो प्रब्लेमखाय आं भिडिअखौ एसे मोजां क्वालिटियाव होनो साननायखाय 2-3 GB जाहैगोनखाय गोलावखाय आं होथ'वाखै, हायाखै। आं बेंगलावनो दङ। दा बेवहाय दहाय प्रितियाबो जेब्ला आंखौ लांबाय, बिथांजोनि बिफायाबो थांदों। ओमफ्राय माखासे मानि खोथा सावरायबाय। प्रितिया ससे आबौनि बा सार बिथां आयंनि खन्थाइ आवरायनायखौ भिडिअ होदों, बाव लिरदों। नाथाय आं कमेन्ट लिरग्रा नोंखौ आं मोजाङै सिनायो, आं फरायग्रानि। एमजेखौ मा बुङो बुं, आं नोंगौबा नोंखौ गनायनानै लागोन, लाजिनांगौबा लाजिगोन। नाथाय नोंथारै खोथाफोरखौ बिदि बुङोब्ला बुंनांगोन आं डाइरेक्टलि। कमेन्ट लिरग्राया थाखायो जायोबाबो, बेफोरखौ टेनसन लानानै लाब गैया। गोबाङा बुंनो हागौ नोंगौ, ओंखायनो आं फरायगोन नोंनि कमेन्टखौ। आरो नों मिथिजानो लुबैदों नामा नोंथाङा सोर, बा नोंथांजोआ सोर? नोंथांनोआ नोंथांजोसो। ओइ बिनानाव, एमजे सियाल मावजि सादु इउटुबारजों नों मानो बेरायगासिनो? बियो सासे थगायसुला इउटुबार, सिख्लाफोरनि जिबनखौ बरबाद खालाम बियो बेंगल मोनहैलायबाय। नोंनि खालाम बेंगल मोनहैलायबाय। आंनि लोगोखौबो बियो बोसोर फिजिकेल रिलेशनशिप थानानै दायो थगायगासिनो। बे सासे मावजि सादुआ। नों एफा मोजां मानसिया समाया गाइखेर इउटुबार एमजे। सिख्ला सासे नुब्लानो खिबु होसोग्रा इउटुबार एनिथिं एमजे। मानसि मोजां नङा बियो, जिएफ गोदान उन्दुनानै गुबुनजों गोथार बेरायफाग्रा। सैथारला बे मानसिखौ नायनोनो जोंनि खिनिजाय नुसनबा। नाथाय आं नोंखौ सिनायो। आरो लिरबावदों, नोंनि लोगोआबो कमेन्ट होदोंमोन। आं गोबाव खालामला, आं मोनसेल' खोथा बुंगोन। बाव देथुं नार्जारि, नोंथांमोना प्रिति नार्जिनारिनि चेनेलाव थांनानै नायबा नुगोन रिसेन्ट भिडिअआव। देथुं नार्जारियाबो बुंदों, मानो मेगन सायो हामा बिदि बुंनो? बै लिरग्राखौ मानो मेगन सायो हामा बिदि बुंनो? बुजिग्राया बुजिखासिगौ। नोंथांजोखौ आं सिनायो। नोंथांजोआ सासे फोरोंगिरि, मोनसे स्टेन्डार्ड स्कुलाव, जाय स्कुलावहाय बिमा बिफाया मोनसे हप गथ'फोरखौ फोरोंगिरिफ्रा मोजां फोरोङो, स्टेन्डार्डआ मोजां,
क्वालिटी एजुकेशन जायखौ जों होनो बेखौ बे फरायसालियाव मोनो बेखौ मिथिनानै बिमा बिफाया मुं थिसनहोयो नोंनि मुंखौ लानांगौब्ला दायो आं नोंथ' लाजिनो रोंखाला जाहैदोंदां नोंनि नामाथ' थांबाय नोंनि फरायसालिया मानो नोंनि थाखाय बदनाम जाफानो मा नामखौ लाजानो लुबैयो नामा फरायसालिया खिन्थु क'क्राझारनि सिङावनो दै गोनांथार जायोबा अन पेज लाबोगोन आं नों सिख्ला मानसि सिख्लाफोरनि थाखाय गोबां आयेन दङ नाथाय नोंनो आयेनखौ बारग्रोयोब्ला मालायखौ इसिबां बिदि गोथाव गोदै मोजां कमेन्ट होनो हायोब्ला गोथार गोसोजों इसिबां मोजां नोंनि गोसोआ नोंखौबोथ' आं देखायनांगोन ना पपुलार जानांगोन नोंबो सिनाय जानांगोन नोंनि सान्थौ नोंनि साननाय इसिबां मोजां आं नोंनि धोरोमखौबो मख'बोला धोरोमखौ मख'योब्ला नोंनि थाखायनो धोरोमाबो बिराद लासिंसिं जाफागोन नाथाय आं खावलायो जुदि नोंथारखौ नुदोंब्ला उइथ प्रुफ कमेन्टजों नङा लाइभ भिडिअ फैनानै बानायनानै बुंफै एमजेखौथ' डाउन खालामथारनांगोन ना बोरै जानो नङाबा डाउनथ' जाथारनांगोन ना एमजेआ गोबां दावराव जाबोखाबाय सिगांबो सोरबा पुलिसजों बखिजाबोबाय बै पुलिसखौबो लिरग्रायाबो नोंनो खिन्थु आं बेखौबो मिथिगौ पुलिस मानसि मेलेम गैयै हौवा बमब्रायग्रा बै समावथ' आंखौ लिरनो हायासै हौवा बमब्रायग्रा एनिथिं एमजेखौ फैसा नुनायखाय बमब्रायदों एक्सेट्रा लिरबाय पुलिसाबो माथा गरम जानानै बखिफैबाय बेबो नोंनो दिनैनि दिनाव आं नाम लाफिननांगौ नामा माबा मोनसे गाज्रि खामानि मावफैदों मादों नुदोंबोला मा बुंनोल' आयेननि राहा मिथिंखौनो खालामना नाथाय आं बाव बिदि फैयाखै आं फैदों माबा मोनसे इनफरमेशन कालेक्ट खालामनानै मिथिनायफोरखौ सोरबा जायफ्रा फैजोबनो हाया बयहाबो गोहो थाया बेरायनो गावबा गाव खामानियाव मुखुब जाहाथे फ्रि टाइमफ्राव सोरबा नायनो लुबैयोब्ला बर'फ्रा माबायदि बबे जायगायाव माबायदि रायजो जानानै दं आदा आलफ्रेदाबो बेरायनानै थांदों दाख्लै माखासे जायगायाव थिग बे नैबे जाय मानगोनां सुबुं सोद्रोमा दिनैसिम रावबो बेनाव गुबुन हारिफ्रा हाबबाय सिगां बर'आबो हाबबाय आं नुवाखै नाथाय आं कालेक्ट खालामनो इनफरमेशन माखासे खोथा बाव फैदों बेयाव जे आंनि चेनेलाव कमेन्ट हरनाङा गोसोबा मानो मालायनि चेनेलाव बिदि थुहरखो इसिबां मोजां नोंनि गोसोआ नोंनि मुंखौ लायोबा नों मा जागोन आं सानगासिनोसो दङ नोंनि फरायसालिनि मुंखौबो लाफानांगौब्ला नोंनि बे जाय गथ'फोरखौ नों फोरोङो बिसोरनि पेरेन्टसा नोंखौ मोजां मोनगोन नोंनि फट'खौ होफालायोब्ला एसे मेन्टेलिटिखौ सोलायथ' होनां किप इट आप योर इविल स्पिरिट आं बिदिसो बुङो जौगाहो नोंनि बे सिंनि मोदायनि थुखोनाय बे आखलखौ डाउन खालामनो एमजेखौ नोंनो लेंहरना ओमफ्राय भिडिअ बानाय ओमफ्राय भाइरेल खालाम थि मा सि गोथार नोंनि गोसोआ आं दोनथ'बाय गोनां जायोबा खिन्थु आं नोंनि फट' इनफरमेशन गासिबो लाबोजोबगोन बै समाव जोंनि बिमाखौबोसो बुंहरग्राया नोंनोमोन ना